मा खालामनो गोदाव सोरावनो गारदावलायसै बियार खानायखौबो हिन्जाव सिखौसो सिनजाबाय आं फाग्ला फाग्ला बुंहरानोलाय खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव दिनैनिया जोंनिया मा होनो बेलेग मडेलनि जागोन दिनैनि ब्लगा बेरायलाबायनो थांनि गरमनि अखियाबा दुगैलाबायहैनि आर्जियाव थांनि जोङो दिनै बै जिंथाराव बै पाहाराव एसे गुसु जाम दालिखौ जाबा दालिखौ जाबा नेव नांलाबाय खोमा मोनसिगोनानो बिसिनिथिं दैया टेनसन गैया गायनाय फुनाय पाहार बायदि ओरै बाख्लायनो हाजोनि दंलाबायो ओइ नै दै लाबोलाय दंखायसो पाहारखौ बरिया नुदोंलै माइखौ साफा नुगोन ने दैया खमसिनियावबो गायनो लादों आलिखौबा नोगोद नोगोद खोखादोंलै हनैनि बाबा पाहाराव गोजौ गोजौ माबा खिथानाया ना फिसा दुरबल बाहोरोलै बाबाखौ दोननो लामाया पाहाराव हिन्जाव सिखौसो सिनजाबाय आं ओरै खाथुमनो हागौमोन गोलावबा चाइनानिसो खानायाबो दै रोगानाय नुला जोबसिगोन आरो नै दै उपाय गैया दै रोगानायानो दिन थाङो निकासि साइडनि मानसिफोरा खाया नै खस्थ' बिरादनो दुंग्रासे दै लायनो थाखाय बबाव थांनांगौ जायो जा मानसिखा थोगोन होननानै जायगाया जा बायदि फिरखा दारागाव पिकनिक स्पटआव दुगैग्रा माखाया नै गारि खि गारि थांगासिनो गारि आरो गारि आयो थास' बिबार फानगासिनो हनै लकेल थास' बिबार लेसि आनारस नै इन्ट्रियाव जा फिरखा सारिथायावनो ओंखारनांगौ नै हिमालय हाजो वा जि गोजोन SSB केम्प माखाया हनै खिना SSB केम्प बाजारायनो नामा बेयाव लाखानांगोन नामा Turn right. खस्थ' गोजानावसो बै नै दा एसे खाथियाव लाखिनानै मा जानो ह नै एथ' गोजान बैयावसो जों आरो गारिखौ एयावनो पार्किं खालामदों गथिखे जों भितरावनो लाङो देन्जारसा है बेफोरखौ होन एसेबांबा गोजान गोजा बियार गारदावहैनि दारागाव हाजोआव मोनबायानो दारागाव दारागाव आयो जा मानसि खालाय आयौ नै आंथ' आसु सानदों इनोल'ना गारिया पार्किंआव थानायखौ होमबा मा मानसि इयावनो दं जोंबो दा आंगा मांगालै 50 थाखा ओरैनो होबायना जोङो 50 थाखा ओरैनो होबाय होनदो नै मालाय जों आगोलाव लांजागोन ने ओरैनो दुगैग्राया खिसाय
दैमा खाथियाव लांसै नामा? थारलै बेयाव खारबाय थायो दारागाव सिगाङावसो मोजां आइ नै आंथ' दुगैनाय माखाया नै मालाय दुगैगासिनो मैसो बायदि बेनो मैसो बायदि दुगैगासिनो गासिबो खर' सिगाङावसो लाना हरबा मा जागोन बे खर'नाथ' हासुखायोना गासिबो गोजोमना दंजोबो ए भगवान गोजोमा मा जाया वाव मार मानसिखा ये भगवान हा दैयानो गुदुंसो नो दैयानो गुदुंसो नायनि र' दैया बेसे गुदुं ये सय मा दैयालाय इसिबां गुदुंसो मारनो दैया अया मानसि दुगैगासिनो ओइ सोरखौ नायनो मार मानसि फैदों आयौ गोजोमला बायजोबायलै मानसिफ्रा अजस्त्रखा सोर माबायदि गोजोमदों ओइ डाइरेक्ट जोंबो गोजोमनोसै गोजोमनांसिगोन जोंबो गोजोमसै दैयानो गुदुंसो ओइ आगोल थांनांगोन लग मारिबाय बेखौ बोखोना लानांगौ बेखौ अ जाबाय ओमफ्राय बेफोर बुस्थु लाखाया लांखायाबा फैबावनोलै एसे गरमाव लाखादो एबार जों बेरायहैनोसै सेन्देल दोन अन्थायाव हानाय नङा अन्थायाव हानाय नङा या दुगैखादों मानसिफोरा लारि लारि गोजोमदों आरो गोजोमदों मैसो बेरा बायदि फै आग्लालागै थांनि थान्दा आग्ला नुखायो जोंनिजों मार लारि लारि गोजौआवसो दङ गासिबो मानसियानो मानसि अयथासार मानसि जायगायानो गैया गयाबा देन्जार दुगैना दं मानसिफोरा लारि लारि दुगैदों देन्जार दुगैगासिनो पार्कनि माखाया लोंनाया थांगासिनो फुल मानसिफ्रानो बजाय गोजा हा यान दुगैसै यान दुगैसै हा बिदि गोजावजोबना थायो मानसिफोरा लारि लारि दारागाव हाजोआव होननाया बेनो आरो ना एकदम ओरै इसिबां खर'निफ्राय दं फै एकदम लास्ट जोबनायसिम दं फुल मानसि गोजा दुगैगासिनो दुगैना दुगैथ'वा सोरनि बायदि जाखो बेलाय एसे मोजांसिन दैयाबो एसे खर'आव खर'आव माने साफा नङाबा गुबुंले ओइ लास्टाराव जाय दुगैयो बेयो गुबुंले लेथ्राथार बिदिनाव एसे साफा आरो नै बारा मानसिबो गैया आगोलाव ओरैनो साब्रैसल' दं फुल सिगांथाराव दैयाबो एसे ओइ नैयाव बांसिन मोजां जागोन ओइयाव कारेन्टआव आगोलाव थांगासिनो र' नोंसोरनो खोन्थानि आं माबायदि एसे कारेन्ट दं
बेखिनियावसो मोजांसिन जागोन आरो नायलांबाय था नोंथांमोना बेखिनिया एसे कारेन्ट आरो मोजां नुयो नै बेखिनियाव बेखिनियावसो मोजांसिन दुगैनोबा सोरबाफोर एकदम खर'आव फै दुगै बरिया आबो फैथारखाय बादामालिया बुहुद जाना दं नै इयाव wah बै गोजौसे फैनांगौबा दैया सेसखा खेबसेनो फैना होनांगौ नोङो मालाय दा हो आरो नोंसोर खिना फैबाय बिसोरो सालादार माखाया इसोर खिनायनि खिथुसुवा मासमोन दा दैयाव गोजोमनानै खिथु सुसिन आरोना बिसोरो फाग्ला फाग्लानो दैयाव गोजोमनाल' खिथु सुसिनब्रा दा बिसोरो इसोरनि खिथुनाव दुगैनो दङ ha ngisiro hijaw masibra aidai bisir खिनायनि खिथुनाव जाय जाय दङ सेस बिसोरो जोंबा एकदम रावबो गैला नै खिया बरिया सिगांथाराव जों फार्स्ट एसे गोजोमनोसै जोंनिया लोगो माखाया दुगैबायानो लागाव गोथौना ओइ फैसा दंबासिगोन दोनबाय अ आंबो दुगैसै dulu langsung naमा नै अन्थाइ दं मोजांथार नुयो अन्थाइआव थांदों आङो मायदिमोनो दुगैना बरिया गुसु गुसु थान्दा थान्दा सोरबा फैनोबाबो लागाव ओइ नाय सिथ्ला बुंनो हायो इखैजाय ओइसो नाय सिथ्ला बुंनो इखै जों खालामहर एसे बेखौनो मा दा रायजागारगोनसैलै ओइ खिमाल दैयाव नै मा ओंखारदों नों Kosna boleh nih. Duit nào đấy? Hả? Duit nào? Ai đây? Đưa đi rồi nè. Nang thấy lại snow. Lah, coba tadi dong ya. Bunga horinya isirna. Hah? Bunga horinya. Isirna. Bunga bayi nih. Ah. Ini nang dia. Duit lah. Duit lah. Gamsanya lah mau berapa? La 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 berlangbar. Ay, ya apa? Ayo. Thôi xin mời lang đi. Ay xin. Mời lang đó là. Karlan đi. Karlan lên. Đi. Iya, karlan lên mà thế. Iya. Khaba chane ai. Karlan. Karlan lên. Ai ni macam. Ai ni phải. Ai ni phải. Cái thùng vậy. Được. Chào cho mày. Hore Ram. Và. Ayo. Ayo ayo. Ayo ayo. Mang thôi mà lạ. Đồ khổ ra. Ai đi. Ai đi. Yeah. Thap gì mà kia giảm chúng lấy đi mà. Sẽ chăm thế nào boleh? Yes. Moza. Wah, gue tiap hari buyar ni. Eri buyar. Gue tiap manusia.
मजा आयौ ओरैनो सिख्लाफोर दुगैदों इयाव उनथिंजाय दुगैदों सिख्लाफोर नालाय बुरिफोरसो आया ओइ ओइनो ओजा सानैसो थांबावबाय सेंग्राफोरा ओइनो सिगाङाव दंहैयो ओइ थाबायनो हायाखै गिदों थाबायनो हायाखै गिदों आरो गोलोम फैगासिनो र' हासुनो मोननायबा हासुनो हरसिगोनलां बिसोरनो उनाव थानाय माखानो दङ मारदों हासुनो हामाना दैयाव एन्थ' हासुनो हामला गंगा बुस्थु नालाय नोङाबा इसोरखौ बोरियाव थांना दावखुनाया माबा थांनोसै दावखुनायानो होयो जाबाय नामा दावखुनबा जाबायबा थांसैलै गोजोनबाय बरिया बारा गोबाव दुगैनो हायालै सानसेगारो बेयाव गुदुं दं एक नैयाव सफायदोंसो मैदेरनि सानै मैदेरनि मैदेर लादो मोनसे आरो मानसिलै नै सोब एनाकन्डा गोजा इफोरो दैयाव थाग्रा एनाकन्डा हुदा एनाकन्डा गोजा दैनि एनाकन्डा गोजा नै अयनाय मानसि आयौ अयथासारलै दारागावआव इयावसो बियार गारदाव हैफैयो मानसिफोरा बेनो हिनजावफोर दुगैनाय माबा दुगैनाय नुलाबायो नालाय फाग्ला बुंहरानोलाय नोंसो बुजिदां नै मालाय देलाय दुगैफैदों ओरैबायदि मानसिना गवायाबो हाबावा गवायालाय मा जोंनियाव नायै नै गवा दङ सुपार सिस्टेमनि नायनो नै माबा फैगोन कम्पिउटार फैगोन जाय नैफोराव दुगैयोना सोरबा हासुवा लायो बेफोराव दुगैनो मोनो हासुवा दै जाय दुगैनो एकदम खर' थांना दुगैफै दहाय सासे मानसिया खिनानै इयावनो खिथु सुगासिनो इयावनो बेफोर माखाया सोब मोनफैजोब्बाय आरो बेफोराव लास्टनि माखाया नै तारा बियो रपिवे नङा ओरैनो स्लाइड माबा खालामग्रा बै दोंसेयाबो बेबो बै दंफांनिफ्राय फैयो बै दंफांनिफ्राय मोनसे आरो नै जाहाय नै बेनिफ्राय गोजौनि आरो गोजौनिफ्राय थांजायो दे बारलां दे गोथौ नामा ओइ भाई जाबो ओइ भाई जाबो आओ पुष्पारा एक्सारसाइज माखाया नै जौ सिकिं बानायफैदों एक्सारसाइज माखाया सारमोना जुमाय सिकिं बानायफैदों हनै
जुमाय सिकिं बानायदों सोरनिफ्रायबा लांनाय माखासे एम्फौ लाथा लाना थांबाय आसमाखै ओइ नै बस्थायाव बस्थासे लांबाय मोनलांबाय दारागावआव बरियानो गोलोमजोब्बायबो नङालै गरमथार हामथारा एक्सारसाइज डिपार्टमेन्ट फैदों माने जौ सिकिं बानायनो दारागाव मेन पिकनिक स्पटआवनो जौ सिकिं बानायफैदों एक्सारसाइज डिपार्टमेन्ट माखाया माने दखान बानायदो आरो बेफोरावबो सोरनावबा मोनदों सोरनावबा मोनाखै लाना थांबाय पाहार गाखोदों आं औ ड्रनबो गैया नालाय नै नोंथांमोननो गोजौनिफ्राय खोन्थाहरनि आं माबायदि नुयो नै गोजौनिफ्राय खोन्थानि आं नोंथां आयदा फुल मानसियानो मानसि थांफिनबाय फैदो आयौ एम्फौ बायदिखा नै मानसियानो मानसि देन्जार मानसि जाखादो नै फाग्ला माखाय मोनहैफिनबाय एक्सारसाइज डिपार्टमेन्टनिफ्राय चेकिं बानायगासिनो नै मना लाखादों ओइ थार्डनिया मना लादों ओइ नै मनायाव मोनबा सोना लांखायो बिसोरो गावसोरसो लोङै ना मायो फाग्ला माखाया नै एक्सारसाइज डिपार्टमेन्टनिया কিমান খবর আছে দে এইটো হল আর্মি ট্রেনিং না কি তু বাপরে বাপ नै आइ लाभ मा होनोमोनलाय बेखौ आइ लाभ बानायदोंमोन ना इयाव दारागावआ नै पाहे दारागाव आइ लाभ होननाय जाबाय इनियो दारागावआ ब्रेकआप जाबाय खिन्थु लाबा बायबाय नालाय नै ब्रेकआप जाबाय दारागावआ